guys, welcome back to my channel. To नै दिनै माने जोंहा फाननो थाखाय ताम बानायनाया दिननिफ्राय स्टार्ट जासिगोन आरो ना। तो बिनि थाखायनो नै इथाबो गासिनो हायाबाबो। तो दिननिफ्राय स्टार्ट जासिगोन खामानिया। तो ओमफ्राय दिनै आफानि मुङाव मोनसे गान बानायगोन। तो गानखौ आं दायो रेकर्ड खालामनो थांगासिनो आरो ना। तो दिनै भिडिअखौ नालायाव थांबानो जाबाय आरो ना। तो देखायलांगासिनो गासैखौबो। तो दायो नै बोगासिनो। तो नैबे जाबाय जोंहा दा दै। तो दायो नै जों साइडजोंनो रोगागासिनो उपाय गैया आरो सोर मावनो नङा होमबा। तो नै लोगोफोर नैबेनो जाबाय जोंनि गामि आरो ना। जोंनि टलापारा गामि तो मालाबा फैदोबा जोंना हाबलांबानो जाबाय दे साउन्ड बेलेखानाय दिनै जागायहांबाय खामानिया नै आरो दिननिफ्राय अनलि आरो 12 दिन दंबावो आरो ना तो 12 दिनावनो बेखौ जों बनायनानै दिहुनथारनांगोन तो नै मिस्ट्रिफोरा गामिनिनो लोगोफोर दा आं थांनोसै मेथाइ बानायनो माने आफानि मुङाव मोनसे मेथाइ बानायनाय जादों आरो ना माने आंनि लोगोआनो लिरदों माने जाय सिंगार आरो ना जाय रोजाबगोन तो हानाय जायोबा लोगोफोर आंबो रोजाबगोन दे खिन्थु गाना बहुत हायो दै तो नायनोसै आं हायो ना हाया आं हानाय बायदिबा आंनो रोजाबनोसै ओमफ्राय हाया बायदिबा सिंगारनि आखाइ गाना होनोसै ओमफ्राय आङो सिफुंखौ दामसै आरो ना तो आंनि माबा मोनसे निसायना थागोन आरो बे गानाव सिफुं दामनायानो जा रोजाबनायानो जा तो दायो आं थांसै जोंनिया मिउजिक कम्प'जाराव देखाबाय ओमफ्राय आं दायो ओंखामजों थांसै लोगोफोर अके लोगोफोर नै दिनै फुङाव दोङो बयलार आरो दालि आरो खाम बिनि स्पेसियेल आंनि आरो जेबो नांखाया बयलार होनबा माने जोंनिया सिंगारा जों आफानि थाखाय एसां मोजां गान लिरदों मिउजिक होदों ओमफ्राय सुर गासिबो आरो ना अल एभ्रिथिं ओमफ्राय जादों नै मिउजिक कम्प'जार जोंनिया गामिनिनो लोगोफोर नै दायो जों सहैबाय स्टुडिअ ओमफ्राय नै जोंनिया सिंगारा बिरदावसा बर' ओरैबायदि मोजां लोगोफोर गाराङा दा नोंथांमोना दसेनाव खोनासिन दे ओरैबायदि माने जादु दङ बिनिया जादु Tira soma mana lana takkan angin akulai. Dia lep-lep lah sebelum ke? Oke. तो नैबे जास्ट मोनसे गाइड आरो ना जास्ट मोनसे जों माने गाना बोरै जागोन बेखौ जों बनायदों आरो ना तो गाबोन फाइनाल रेकर्डा जागोन आरो दा माइकफोराबो दिनैनिया बारा ल' क्वालिटि गाबोन पुरा हाइ फाइ जागोन देखायगासिनो गासैबो तो नैबेनो जाबाय लोगोफोर रेकर्डिं माबाय जागाया आरो तो गाबोन बेयाव आङो सिफुं दामगोन तो दिनै जास्ट डेम' खालामगासिनो दैयानो बे जादोंमोन दैनियानो फार्स्ट मोनसेनिया बे जादोंमोन थिगानो बेबो बैरन लोगोफोर कमेन्टआव खोन्थाथार दे बोरै नांदो जाहैबाय ब्रेक टाइम तो निजा नै गाननिफ्रा फाइनाल मिक्सिं सोलिगासिनो आरो दा सिंगार जी Namaste. Jadi mixer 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 खालामग्रा बेनो गामिनिनो दा लोगोफोर दायो माने जोंनिया रेकर्डिंआ 90% कमप्लिट जाबाय तो थैंक यू सो माच जोंनिया ब्रनिसिम आरोना माने जोंहा फरायनो थाखाय गावनो मेथाइ लिरदों गावनो सुर होदों गावनो माने कम्प'ज गावनो माने अल एभ्रिथिं आरोना भइस गावनो
तो ब्रादारनि गारांखौ नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्ट खालामबानो जाबाय ओरैबायदि मिलुडिस गारांना थ' ब्रादारा माने स्टेज प्रग्राम खालामखायो आरो थ' नोंथांमोनाबो बिथांखौ माने स्टेज प्रग्रामनि थाखाय लिंहरोबा आंनियाव माने स्क्रिनाव नाम्बार होगोन थ' नोंथांमोना बेखौ कन्टेक्ट खालामनो हागौ आरो ना माने बहुत मेजिकेल भइस दै खिन्थु बारा फेमास जागोन हायाखैना खिन्थु बहुत मेजिकेल भइस थ' नोंथांमोना खोनानो मोनगोन गाना फैगासिनो मेथाइआ थ' माबा मोनसे बुंदोब्रा उन्दैनिफ्रायनो माने इयावनो नांथाबनाय नालाय दायो थाखा फैसा गैया नालाय मेथाइ बानायबाय थानो ओंखायनो मिउजिक एरेन्जखौ सोलोंना लाबाय ओमफ्राय मिउजिक एरेन्ज खालामनानै जाबाय दं आरो दायो बहुत मोजां जायो बहुत माने मैयाथ' माने हरनि फुंनि लोगोफोर सानसे मावनानै ओंखाम गैया मा गैया हरसे फुंसे आरो ना माने फुंनि 7ता जालायबाय आरो दिनैबो सानसे नै गासैबो साननै जाबाय दिनै जास्ट आरो गाबोन जोबगोन बे गाबोन ओमफ्राय मिक्सिं खालामगासिनो जोंनि गामिनि ब्रादार रहित थ' लोगोफोर बिखेस दिनैनि भिडिअ'आ थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै थ' नेक्स्ट भिडिअ नैबे गानखौ आं फुरा रिलिज होगोन आरो ना फाइनालि आरो ना फुरा कमप्लिटलि रिलिज थ' नोंथांमोना जाय एक्साइटेड कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि जि आं हिन्ट होदो थ' बोरै जादों कमेन्टआव बुंहरबानो जाबाय दे